खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय वेलकाम। दिनै 9 सेप्तेम्बर 2020 बुधबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गुड मर्निं। गिबि खौराङा जाबाय इन्डियान आर्मिया दैथायहरनाय खौरांनि फिननायाव चाइना हादोरा अरुणाचलनिफ्राय गोमानाय सा 5 सुबुंफोरखौ गथायना होनो हागोन होननानै फोरमायदों। नाथाय दाखालि चाइना हादोरनि फरेन मिनिस्ट्रिया चाइना हादोरा खावनानै लाङाखै होननानै बुंदोंमोन। आं मैयाहाय बुंखादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव चाइना हादोरखौ 1% फोथायनो हाया होननानै। दा बिसोरनो खावना लांमारदोंमोन। दा बैसोर साबाखौ चाइना हादोरा थाबैनो हगारहरगोन होननानै फोरमायदों। लोगोसे रेबेल स्टार एक्शन स्टार बाहुबली बिथां प्रभासआ गावनि जिम ट्रेनारनो बा जिम फोरोंगिरि लक्ष्मण आन्नानो नगद 90 लाख रांनि गारि गिफ्ट होदों, माने बायनानै होदों। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बाहुबलीनि जिम ट्रेनार। गुबुन फारसेथिं राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा दुथां दिगन्त तान्तिखौ जोबथेसालियाव सोनानै दोननाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। आसा खालामो बे दुथां दिगन्त तान्तिखौ थाबैनो फासि मोनथों होनना। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव दासिम फेसबुक, इन्स्टाग्राम, वाट्सएप आरो गुगोल कम्पानिनि सायाव डाटा लिक जानायनि केस फाइल खालामनाय जायाखै होननानै टेक्न'लजि मिनिस्ट्रि राज्य सभानि एमपि रवि शंकर प्रसादआ बुंदों। जोबोर मोजां खौरां। दासिमबो जोंनि बे भारत हादराव फेसबुक, इन्स्टाग्राम, वाट्सएप आरो गुगोल कम्पानिया जेबो डाटा लिक खालामफेराखै। लोगोसे तामिलनाडुनि बानियाम्बाडी होननाय दरसे टाउनाव सासे क्लास 12आव फरायनाय गथ'आ बेन जाखानाय पाबजि गेमखौ बिफाजों गेलेनाङा होननानै रायजादोंमोन। गेलेनाङा होननानै रायजानायाव बा गेलेनाङा होनना बुंनायाव बे गथ'आ न'आव रावबो गैयै समाव गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बे पाबजिनि थाखायनो जोंनि बे हादोराव गोबां गथ'फोरा थैगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय नागालेण्डनि डिमापुराव मैयाहाय बमा बेरनाय जाथायाव सानै थैबाय होननानै गिबियावनो फोसावदोंमोन। नाथाय दिनै फोसावनायाव सासेल' थैबाय आरो 4 सुबुंफोरा गोब्राब जखम मोननानै दं होननानै फोसावनाय जादों। मैयाहाय आं मोनसे भिडिअ खालामखाबाय। बै भिडिअखौ नायाखैबा नायनो हागोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चाइनिज आर्मिफोरा लादाख बर्डारनि खाथिथाराव गोबां आर्मिफोरजों लोगोसे गावग्रा सिलायफोरबो लाबोदों होननानै सावगारिनि गेजेराव मिथिनाय जादों। मैयाहाय बेलासियाव बे सावगारिखौ बेरखांनाय मोन्दों। दा बेनिखायनो जोंनि बे हादोरनि आर्मिफोराबो गोख्रों नोजोर होगासिनो दङ। लोगोसे आसाम राइफल हान्जाया 1917 मायथाइयाव दाजादोंमोन। आसाम राइफलनि सिगां बे हान्जानि मुङा कासार लेभिसोमोन आरो बे कासार लेभिया 1835 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। दा बेखौनो बुङो आसाम राइफल। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। आसाम राइफलनि एग्जामफोराव फैनोबो हागौ। एग्जामाव फैयाब्लाबो ओरैनो मिथिनाया जोबोर मोजां। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव फैसा बिलाइयाव फावटेनजों लिरोना सोरबा बै फैसा बिलाइफोरा बाहायजाया। दा बेनि थाखायनो जोंनि बे भारत सरकारा दिनैसिम 2600 कोटि रांनि खहा जाबाय होननानै फोरमायदों। दा बेखायनो बे खोथाखौ नोंथांमोना गासैनोबो बा बयनोबो फोसावनानै हो, जाहाथे रावबो फैसा बिलाइयाव बेबायदि खालामा। नङा होमबा लोगोफोर? बेबायदि खालामनायावनो जुदि जोंनि बे हादोरा 2600 कोटि रांनि खहा जादोंबा बेबायदि जों मानो खालामनो? दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना हागौमानि शेयार खालाम, गासैनोबो शेयार खालाम। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय गलाघाट जिल्लानि सानै दैयाव दुगैनानै गोमानाय गथ'फोरखौ कार्बि आंलं जिल्लानि काकसां वाटारफल्सआव बिसोर सानै गथ'नि गोथै सहखौ बोखांनानै मोननाय जादों। नैबेसोरनोमोन गथ'फोरा। बिसोरो दैयाव दुगैबाय थादोंमोन। बेबायदि दुगैबाय थानायावनो बिसोरो दैयाव गोजावलाङो। गोजावलांनायाव मैयासो बिसोर सानै गथ'नि देहाखौ बोखांनो हायो। लोगोसे रिया चक्रवर्तीखौ मैयाहाय एनसिबिआ एरेस्ट खालामखांनायनि उनाव सुशांत सिंह राजपुतनि गासैबो फेन्सफोरानो बा सुशांत सिंह राजपुतखौ जायबा मोजां मोनो बिथांमोना गोबां रंजानाय फोरमायदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोबोर गिलु बालु। बे खौराङानो जाहैबाय उत्तराखन्डनि उधम सिंह नगर जिल्लायाव जादों। माने बे जिल्लायाव सानै गोसोथोलायनाय सेंग्रा आरो सिख्लाया हाबा जादोंमोन। न'खरनि बिमा बिफा गैयालासिनो हाबा जादोंमोन। बेबायदि हाबा जानायखौ मिथिनानै हिन्जावसानि न'खरनि मानसिफ्रा फैनानै बिसोर सानै सेंग्रा आरो सिख्लाखौ गुलि गावनानै जायगायावनो जिउ फोजोबदों होननानै
फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। गुबुन हारिफोरनियाव बेबायदि जाथाया जाबायानो थायो। दाखालि बावैबो मोनसे निउसाव होदोंमोन आङो, बैहायबो बे हिन्जावसानि काजिन ब्रादारा गावदोंमोन, नाथाय बैसोर थैयासै, नाथाय मियानिया थैबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, हायोबा लाइकबो खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।